गावस्रानानै थानाय बाथौ गौथुमा खौसे जानायनि लामायावसै नामा? थारैनो दुलाराय बाथौ गौथुमनि मोननैबो हानजाया खौसे जामारगोन नामा? थसे औवाया सिंखाव जाखांनायनि उनाव अरजाब होफिननो जेरै गोब्राब जायो, बेफोरबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमा मोननै हानजा जाखांनायनि उनाव खौसे जाफिननायाव गोब्राब जादों। माखासे उसुबिदानि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि मोननैबो हानजाया खौसे जानो हायाखै। दुलाराय बाथौ गौथुमनि सोरबा दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय ज' जानो लुबैयो। मोननैबो बाथौ गौथुमा थाबैनो खौसेथि जागोन, नाथाय सम नांगोन होनना फोरमायो दुलाराय बाथौ गौथुमनि मोननै गौथुमनि आफादगिरिफ्रा। नंगौ, बर' हारिनि गेजेराव गुबै आरो गोजामसिन धोरोम बुङोब्ला बाथौ धोरोमखौ बुंनो हायो। नाथाय बाथौ सिबियारि बिबानगिरिफोरनि गेजेराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो गावस्रालायनाय थानानै आलादा आलादा रोखोमै गौथुमनि थाखाय खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोनबोदों। मख'जाथावदि मैया क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय बागानसालियाव मोननै हानजानि गेजेराव मोनसे गुवारै सावराय जथुम जानानै थाङो। बे सावराय जथुमनि गेजेरजों मोननै हानजानि आफादगिरिया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायोदि थाबैनो मोननै हानजानि गेजेराव खौसेथिया फैनो हागौ होनना फोरमायथियो। आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावदोंदि मोननैबो बाथौ गौथुमा खौसे जालायोब्ला मोननैबो हानजानि दैदेनगिरिफोरखौ रानलायनानै हारिनि थाखाय खामानि मावलांनो हागोन होनना दुलाराय बाथौ गौथुमनि सावरायलायनायाव 50% खौसेथिया जागोन। बर' हारिखौ बुहुमाव फोथांनानै लाखिनोब्ला खौसेथि जानाया गोनांथार होननानै मोननैबो हानजानि आफादगिरिफ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। खुलुमबाय। दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनि गावस्राना थानाय मोननै हानजानि गेजेराव गोजोन गोरोबलायनाय गोरोबथि मोनसे सावरायनाय लादोंमोन। बे सावरायनाया दा मोनसे दाजाबारि लामाजों थांगासिनो दङ। जों दिनै थांखि लाबाय बे सावरायनाय गोजोन सावरायनाय मेला इयुनाव सोलिबाय थागोन आरो मोनसे समाव जों खौसे जागोन। बे रादायखौनो जों रायजो राजानि गेजेराव जों दैथायहरबाय। हास्थायगासिनो दङ, बे बाथ्राखौ जोंबो खोनागासिनो दङ। नाथाय जोंनि दैदेनगिरिनि गेजेराव एसे बाथ्रा दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ। मानोना खौसे जानो होनबानो दैदेनगिरिफोरनिबो खौसे जानाया जाफुङा। बे गोबां सावरायनायनि गेजेरजों जालांगोन आरो इयुनाव नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंखौ बे गोहो आरो गियानखौ जोंनो होगोन। थाबैनो खौसे जागोन होननानै जों मिजिंथिदों। जों सानदों थेलामारायाव जा 13थि बिबान सोलायनाय जथुम्मा जागोन, बे जथुम्मायावनो जों खौसे जानायखौ फोसावनो हागोन। दिनैनि बे गोथार सानाव क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ थानसालियाव जों दुलाराय बाथौ गौथुमनि मोननै हानजानि गेजेराव खौसेथि जानायनि मोनसे जि हाबाफारि जादोंमोन, बेवहाय मोजाङैनो आलो गोजोनै सावरायलायनाय जाबाय। मोननैबो हानजानि गेजेराव जों थाबैनो रायजोफोर लुबैनाय बायदि खौसेथि जानानै खामानि मावनो बयबो गोसो जालायदों आरो बयबो बिथांखि आजावलायबाय जे थाबैनो जोङो मोननैबो हानजानि गेजेराव खौसेथि जानाया मोजां जागोन। बेनिखायनो बे सावरायनाया जेब्लाबो थाबाय थाथों, खौसेथि जागौमानि थाबैनो खौसेथि जानो थाखाय बे मोनसे हाबाफारि लानानै आरोबाव सावरायलायबावनाय जाथों होननानै थांखि लानाय जादों। रायजो राजाफ्रा खौसे जाजानो लुबैनायखौ जों बयबो मिथिगौ। बे खौसे जानायाव एसे टेकनिकेल असुबिदा दङ। बे टेकनिकेल असुबिदाखौ जों मोननैबो हानजाया सावरायलायनानै एसे फिसा टेबोलाव सावरायलायनानै थाबैनो जों बेखौ सुजुनो हागोन होननानै आंहा आसा दं। रायजो राजाफोरनो जों थाबैनो बे मेसेजखौ हरनो हागोन बायदि मोनदों। जानो नांगौ। एक्सुवेलि ज' जानो हायैनि जाहोना मा एसे फोरमायगोन? ज' जानो हायि जाहोना जिहेतुके मोनसे थसे औवाया सिंखाव जाखांनायनि उनाव जेरैहाय माने अरजाब होफिननायाव गोब्राब जायो, थिग बेबायदिनो बे टेकनिकेल असुबिदाया हानजाया मोननै जाबायथ'। बे मोननै हानजानि गेजेराव सानलायनायफ्रा एसे गरमिल जादों। मोननैबो हानजानि दैदेनगिरिफोरनि मादाव सानदों जे बिना कन्डिसनाव सोरबा ज' जाजानो लुबैयो। बिना कन्डिसन होनबा बेवहाय सिङाव माबा आन्दोआव पलिसि थानाय बादि नुयो। बेनिखायनो बे सानलायनाया एसे माबा जायाखै, थिग जायाखै।
थाबैनो जागोन खौसेथिया खिन्थु नाथाय सम नांगोन दानि सावरायलायनायनि गेजेराव नोंथांमोना गनायलायनो हायाखै नामा जों गनायदों जोंनि फालनिफ्राय जोंथ' मोजाङै गनायदोंमोन आरो जों मोनसे प्रप'जबो होदोंमोन जिहेतुके मोननै हान्जा बे मोननै हान्जानि गेजेराव मिलिलायनानै मोननैबो हान्जानिफ्राय टप लिडारफोरखौ बिथिंबो समान समानै रानलायलायनानै जों आफादखौ दायोबा मिलिलायनो हागोन बे खोथाखौ जों होदोंमोन आरो बेबायदि दा नोंथांमोना दिनैनि सावरायनायाव एसे गोरोबनाय फैबाय जोंथ' खमैबो दिनैनि सावरायनायाव बुंजायो 50%आ जों आसा खालामथावो ज' जानाया जाहैगोन मोनसे समाव थाबैनो जाहैगोन बादि मोनदों दा जों थाबैनो टप लिडार मोनसे टेबोल टक खालामनाया मोजां जागोन अब्लानो जों हाहैगोन पलिसिखौ लानो माब्लानिफ्राय बिदि गावस्रालायनाय जादों बेथ' 2014 सननि सिमला हुजानि जिथु कनफारेन्स बे कनफारेन्सआव एसे गुबुन मोनसे माने सुर हान्जानिफ्राय बे पलिसिया फैनानै बेवहाय संबिजितनि बादगा कमिटि दालायलायनायाव बेवहाय वाकआउट जालायलायनानै गावस्रालायनाय जादों सोर হয় अमित शाह फैनायजोंथ' गिदिर बाथ्रा नङा अमित शाहथ' बर' जाथिखौ अमित शाहजोंनो जे गासिबो सल्भ जाजोबगोन बेथ' नङा अमित शाहया दिनै दं गाबोन गैया नाथाय बर' जाथिया जेब्लाबो थानांगोनथ' जोङो सानलायलायनानै अमित शाहखौ नोजोर होनानै खौसे ओरैनो एम्फौआ बबेबा सांग्रिमाया हेसाग्लायथ' बारसनलाबायनानै थैलायनानै ज' जालायनाय बेखौथ' रावबो लुबैयाना बिदिथ' थैलायलायनो हाया बयबो थांनानै थानानैसो ज' जानांगौ बर' जातिखौ दानोब्ला जों खौसे जानाया नांथारगौ नाथाय एराधरानि गेजेरजों मोननैबो हान्जानिफ्राय बिबानखौ रानलायलायनानै खौसे जानो हायो दा बिथांमोना बेखौ गनायनो गोब्राब मोनदों माने जोंखौ दुलाराय बाथौ गौथुम जोंनि हान्जाखौ बिथांमोनहा सांग्रिमाया हेसाग्लायराव बारस'ना थैफैदों बेखौसो लुबैनाय बायदि नुदों दिनैनि सावरायनायाव खौसेयाव जोंबोथ' लुबैदोंमोन जोंबो थाबैनो खौसे जानो होननानै फैदोंमोन बिथांमोन हांख्रायनायखौ जों आसा खालामदोंमोन दिनै माबा मोनसे सल्भ जागोन नाथाय रायलायलायनायाव बे ओंखारहैयाखिसै फिथाइया आरो सम लाबावनांसिगोन क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन